खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला रौतायाव कंग्रेसनि गोख्रों हेंथायारि हाबाफारि। बे हेंथायारि हाबाफारियाव बाहागो लानानै आसाम सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारियो रुपुहियारनि एमएलए नुरुल हुदाया। बङाइगावआव लक निर्माण बिफाननि एसिस्टेन्ट इन्जिनियार जसिता दासआ हरखाब जिउ फोजोबना लानाय जाथायनि हेंथायै धनस्री ब्लक कंग्रेस कमिटिनि बानजायनायाव गोख्रों हेंथायारि हाबाफारि लायो। बे हेंथायारि हाबाफारियाव कंग्रेसनि गोबां मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। जाख्लग्रा मावख'गिरि आरो थिखादारफोरनि हेंथायै गसंथानायनि थाखायनो बेबादि दुखुनांथाव जाथाया जानायनि अजद खालामदों। बे रहस्य गोनां जाथायखौ नायबिजिरनायनि बिबानखौ सिबिआइनो गथायनांगौ होननानैबो दाबि खालामो कंग्रेसनि फारसेनिफ्राय। नैथि खौराङाव दङ मैया क'क्राझार साइ स्टेडियामाव भारतनि मुंदांखा फुटबलार सुनील शेट्टी आरो आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ फुटबल नायगिरिफोरजों गोजोननाय लादों आरो मैया क'क्राझार साइ स्टेडियामाव गेलेनाय दुरान्ड कापनि गिबि मेचखौ आइटिबिपि हानजाया कार्बि आंलं मर्निं स्टारखौ 2-1 गलाव फेजेननानै देरहासार जानो हायो। थामथि खौराङाव दङ पर्बतजरा बिजेपि मण्डलनि बारग' गाहाय नेहाथारि राजा खोरोम मोसाहारि, बारग' लोगो आफादगिरि आसाथामा राभा आरो मोनसे समाव पर्बतजरा बिजेपि मण्डलनि गाहाय नेहाथारि आरो लेङाइ आफादगिरि बिबानाव थानानै हाबा मावनाय निरपुन राभाया इउपिपिएल दोलोआव जयनिं जाबाय। ब्रैथि खौराङाव दङ सालाकाथि दख'रा एबसुनि बानजायनायाव मेट्रिक आनजाद फराफारिनि सायाव सावराय मेल खुंफुंदों। सालाकाथि दख'रा एबसुनि बानजायनायाव मैयानिफ्राय सालाकाथि दारिमिनारि फोरोंथाय फसंथानाव सालाकाथि आइटिआइ थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय एबसुनि गुनगोनां सोलोंथाइ जांख्रिखांनायनि मावथांखिखौ बिथा खालामनानै मोनफ्रोमबो सप्तानि रबिबार बारायाव 27 जुलाइ, 3, 10, 17, 24 आरो 31 आगस्तसिम इंराजि आरो रावखान्थि आयदानि सायाव जुनिया फोरोंथाय हाबाफारि बानजायदों। बाथि खौराङाव दङ बाक्सा जिल्ला एबसु आरो बरबरै दख'रा एबसुनि बानजायनायाव बरबरै नेहरू गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाया जोबथाबाय। जोबथा बादायलायनायाव कक्लाबारि सापागुरि हानजाया खोला बाक्सा हानजानि बेरेखायै 5-0 गलाव फेजेननानै देरहासार जानो हायो। हाबाफारियावनो बाहागो लायो मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म, गौथुमनि मासिगिरि खाथिराम बर', बरमा बियाबनि बिधान सभानि सोद्रोमा भुपेन बर', बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म आरो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देस्वर बर'जों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादों। द'थि खौराङाव दङ आमेरिकान एयारलाइन्स बइं 737 मेक्स 8 आव हरखाबै गिख्रंथाव अर नांनाय जाब्रबथाय सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिरखंआव 173 दावबायारिफोर आरो सा 6 क्रू मेम्बारफोर दंमोन होनना मिथिनो हादों। डेनभर गेजेर हायुंआरि बिरखं गाथोनाव बिरखंआ लेन्डिं गियारनि जेंनानि जाहोनाव गावनि टेक अफखौ केनसेल खालामनांदोंमोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। स्निथि खौराङाव दङ ब्रैथि दख'रा एबसुआ दख'रानि सिङाव थानाय फरायसाफोरखौ लोगोआव लाफानानै थुलुंगाखां जिउ राहा दानाय हाबाफारि खुंफुंदों। एबसुनि गुनगोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै ब्रैथि दख'रा एबसुआ दख'रानि सिङाव थानाय RNBM गोजौ फरायसालियाव दख'रानि सिङाव थानाय फरायसाफोरखौ लोगोआव लाफानानै थुलुंगाखां जिउ राहा दानाय हाबाफारि खुंफुंदों। दाइनथि खौराङाव दङ चिराङाव फिन मोसानि हारा बेगें बोखांनो मोन्दों। थांनाय माखासे सान सिगां चिरांनि फानबारि रेन्जनि बेंखनाव थानाय मानास माहारियारि हाग्रामायाव माथाम मैदेर बोखांनो मोननायनि उनाव फिन हाग्रानि जिब जुनार आरो मोसानि हारा बेगें बोखांनो मोन्दों।